आं माखासे मानसिखौ हाजिरा लानानै आं बे खामानिखौ मावहैनाय जादों आरोखि। बे थिनग्राया, नोंखौ थिनग्राया सोर, मा नाम? आंखौ थिनग्राया सारिलेनि नेरसोन, बियो सिंजों लेना देना दं ना। र' नों बुनो सिनायदोंब्रा, सिनायदों मानसिनिबो गोजौनिफ्राय अर्डार डाइरेक्ट। दाउखिया नै गोजौनिफ्राय अर्डार फैदों, दाउखिया नै बेखौ। दिनै थांबाय ना 9खानसो थांबाय। हनै फेरेंगानि एनजिअ दंफां खावो नै, गावसोरो लेबार सोयो हाग्रायावहाय, ओमफ्रायो खावो। बिनिफ्राय देरसिन दुखुनांथाव मा थाबावगौ? प्रुफ जुदि होनो हायोबा, दंफां हाग्राफ्रा जुदि नै उमुगमोनानो, उमुगानो बे बिथांमोना, नैबे बिथांमोनानो हादों होननानै जुदि नाम मख'नानै जुदि बुंनो हायोब्ला जों बे मानसिखौ जों जेलाव हरगोन। जोंनि फेरेंगानि। बावैसो सान सिगां दंफां हमलायनाय जे जाथाय जादों, बाव नोंसोरो मारैहाय लोब्बा दङ? बे बावैसो सान सिगां दंफां हमनायनि लोब्बानि पारपासै आंनाव सोंनाय हिसाबै, बे थांनाय बुधबारखालि बे घटना जादों नङा होमबा? बेयाव आंखौ सासे मानसिया बिथोन होनायलाय नोङो मोनसे खामानि मावदो हायोबा आदा होननायाव, आङो मा खामानि होनना आं बुंनाय जादों सासे मानसिखौ। बियो होनदों नों दंफांखौ हाहैल', हानानै नों उन समाव लायनाय टाइमावल' नों देखायहै, जेबो गिनांगौ गैया, डिपार्टमेन्टनि मानसियानो लायगोन होननायाव, अबे डिपार्टमेन्ट होननायाव आं बुंनायाव बिसोर बुंहरदों आंखौ सासे मानसिया सान्थिपुर एनजिअनि दाउखिमोन लायगोन होननानै बुंनायाव, जेबो गिनांनो गैयाबा दे जों मावगोन, जोंहा गैयि मानसि हिसाबै जोङो हाजिराबाबो मावना जाखायो होननायाव, आं माखासे मानसिखौ हाजिरा लानानै आं बे खामानिखौ मावहैनाय जादों आरोखि। बे थिनग्राया, नोंखौ थिनग्राया सोर, मा नाम? आंखौ थिनग्राया सारिलेनि नेरसोन, बियो सिंजों लेना देना दं नामा बेखौ आं बुंनो रोङा, बे खोथाखौ आंनो खिथायाखै, खिन्थु जास्ट बियो बुंदोंल' लायनायाव जेबो गिनाङा, लायनायाव जों दं, जास्ट नों हाहैल' होननायखाय जों हानाय जादों बबे आरोखि। जायगायाव हायो? बे रुनिखाथा रेन्जनि आन्दाराव थायो, दाउजें गन्थं होननायाव गोबोरनि साहा, बे गुबुननि दैलामनि सोनाबजों क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोलैयो, बे जायगायाव हाहैनाय जादों आरोखि। मा मामोन दंफाङा? दंफां सेरफां ओमफ्राय हाथिफैला। बेसेबांसो बुरजा जागौमोन बेयो? मथा मथि 35 पिस, ओमफ्राय नैबे बेसेबां, मथा मथि 8 गारि आरोखि, 8था ट्रेक्टरनि लड। दंफाङा गोदान ना फुराना बेयो? दंफाङा गोदान। गोदान? गोदान औ। ओमफ्राय सोर सोर लाबोखो बेखौ? बेखौ लाबोनायावहाय गाव जाय मानसिया आंखौ बिथोन हरदों बे मानसिया गाव थाङाखै, सासे मानसि थांदों। बे मानसिया आंखौ देखायनो थिननायाव, माने आंबो लेबारसो थिनहरनाय नालाय, आं बे सासे मानसि थांग्राखौ आङो लेबार हमनो थिनहरदों। बे मानसिया देखायनानै सानसेखालि फार्स्ट नुबोयैयाव सेकेन्ड टाइमाव नायबावनानैहाय बिनि अखानायै बिसोरो सानथाम थानानै लायदों आरोखि बे मालखौ। दंफाङा बायनायनिखामोन ना सिदा दंफांखौनो नोंथां? दंफाङा गोथां, बायनाय गैया। सिदा दंफांखौनो हाख्लायदों? सिदा दंफां औ, गोथां डाइरेक्टखा। ओमफ्राय लायनायाव सोर सोर थाङामोन? लायनायावथ' आं थाङासै, जेनेबा जास्ट जेनेबा बै हाजिरा जाय मानसिया दंफां नुदों बे मानसिया बे बोरायखौ देखायहैदों आरो ना, बोराया देखायनानै गारिखौ गावसोर समाव कालेक्ट खालामखो, बे बोराया ट्रेक्टरखौ लानानै लायदों। लायनाय समाव दाउखिमोन दङ, आं बेखौ नुवाखै, खिन्थु आंनि लेबारफ्रा बुंदों दाउखिमोन थांदों होननानै आरोखि। दाउखि ओमफ्राय सोर सोरखौ सिनायगौ? दाउखि दामफ्ला ओमफ्राय दैमुना, आं बिसोरखौ सिनायो, बिसोरनि स्टाफद्राय सान्थिपुर स्टाफद्राय थांदों आरोखि। बिसोरो बे माबा सार्भिस प्रभाइडार एनजिअनि? एनजिअनि, दानि एनजिअनि। फेरेंगानि? फेरेंगानि एनजिअनि औ। ओरैनो गावसोर हाहैनायाव पारमिसन लानाय दं, माबा दं बेफोरखौ? बेखौ जेबो खिथायाखै, जास्ट बुंदोंल' जेबो गिनाङा होननानै बुंदों। दा गिनाङा नालाय जोङो जेनेबा गरिब मानसि, थाइसे थाइसे जोङो खामला हाजिरा मावना जाग्रा, गिनाङि खामानिखौलाय जोंबो मावगोन होननानै जोङो मावहैनाय जादों आरोखि। फेरेंगानि एनजिअआनो हाहोदों थारमाने दंफांखौ? फेरेंगानि एनजिअ हाहैनाय बायदियानो जाबाय। मारैनो होनबा बैथ' बिसिनि खोथा मोनाबा बिदि अर्डार होआमोन ना, मोनसे डिपार्टमेन्टनि खोथा मोनाबा बेबो हारसिं बेफोरबायदि एफा गिदिर साहस लानानै बिदि मावहैयामोन आरोखि। नोंसोर साबाजों गासैमोन? साबा माने जेनेबा आंखौ बिथोननि हिसाबै, आंजों रायलायनाय हिसाबै आंजों साथामखौ आं लोगो लानानै आं मावहोहरनाय जादों आरोखि। बेसेबांनि माबा जगान जालायामोन फैसाया, हाजिराया? फैसाया जेनेबा थिबाव 5,000 खरै औ। दा मोनजोब्बाय फैसाखौ? फैसाखौ मोनाखै। हराखै? हराखै। मानो हराखै? जेन'बा बुस्थुआ माने ओरैबायदिमोन खोथाया, जेलानाखि माल सफैगोन अब्ला खालि मोनगोन बे खोथा बुंदोंमोन, माला सफैनि सिगां दावराव जाबायना औ। ओरैनो सिगां समाव नोंखौ बिसोरो थिनबावदोंमोन, थिनखादोंमोन नामा? गैया, सिगां समाव गैया, सिगां समाव गैया, जेबो गैया। दानि हमजानाय? दानिल' आरोखि। सोंदों।